खुलुमबाय स्टुडियाव दं आं किनिकां ब्रह्म गेलेमु गथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होदों बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएलआ बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनायनि थांखिजों आथिखाल बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोआ बिथांखि लानाय आरो बिथोन होनाय बायदियै ब्लकनि सिङाव थानाय गेलेमु गथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होदों बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएलआ मख'जाथावदि बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 60 गेलेमु गथुमफोरनो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव गेलेमुआरि बेसादफोरखौ राननानै होयो आरो बेनिनो दिनै बेखेवजेननाय महरै मोन 60 गेलेमु गथुमफोरनो बे गेलेमुआरि बेसादफोरखौ राननानै होनाय जायो लोगोसे दिनैनि बे बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएलआ गेलेमु गथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया रानजेननानै होयो आरो बे हाबाफारियाव बनरगाव ब्लक सिङाव थानाय इउपिपिएल हान्जानि गुबुन गुबुन सोद्रोमाफ्रा बाहागो लायो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बर'लेण्ड हालामाव थानाय जोंनि गोदान जोलैखौ बा इयुथ जेनेरेशनखौ लानानै हारि दानाय बड'फा इउएन ब्रह्मनि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि जा सानस्रि बे सानस्रिखौ फोथांना लाखिनाय आरो गायसननायनि थाखाय जोंनि मानाव गेदेर श्री प्रमद बर' बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोगासिनो दङ सोलोंथाइजों लोगोसे इयुथफोरखौ बा जोहोलावजोफोरखौ जोङो पेरेलेलि माबोरै थार लामाजों लांनो हायो बे थांखिजोंनो दिनै जोंनि सरकारा बिटिआर हालामाव 40टा समस्तिखौ सरजाबनानै 3,000 क्लाबनो दिनै जोङो फुटबल आरो बिनि गासैबो गोनांथि जा मेटेरियेल्सफोर दङ बेखौ जों रानना होनायनि हाबाफारि लादों आरो बे बाहागो लानो मोननानै बे हाबाफारियाव स्पेसियेलि बनरगाव जोंनि बियाबनि जा दिनैनि बे इयुथफोरनि स्पर्ट्स मेटेरियेल राननाय हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोननायखौ गोजोननाय मोनदों सोरबायदि क्लाबफोरनो होनाय जादों जाय क्लाबा रेजिस्टार बांसिनखौ जों नोजोर होग्रोदों रेजिस्टार नङैनोबो जों होदों अब्लाबो जाय क्लाबा दिनै स्पर्ट्सआव गोसो मोदोम जिउ होनानै प्रेक्टिकेलि नांसोमबाय दङ बिसोरनो जों होदों नाम मात्र रेजिस्टार जानानै जुदि बिथांमोना क्लाबनि एक्टिभिटिसफोरखौ बा केरेक्टारिस्टिक्सफोरखौ जुदि फल' खालामाखैबा बेखौ जोङो सेकेन्ड फेजआव होनायनि थाखाय हाबाफारि लादों दा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै माने जोङो फ्राय गासिबो क्लाबनो खनसेनो होजोबनो हायाब्लाबो जोङो फ्राय स्टेप बाय स्टेप जों होबाय थादों दा दिनै जोङो प्रथमबारनि थाखाय इउपिपिएल हान्जा लाइमोन गांखं हिसाबै जोङो टटेल सारा बिटिआरआव जों गासै 3,000टा क्लाबनो जों होग्रोनाय जादों आरो नेक्स्ट पर्यायक्रमे जोङो बाखि रेजिस्टार क्लाबफोर जायफोर थालांदों बिथांमोननोबो जों होनाय जागोन दिनै बनरगाव ब्लकनि सिङावबो जोङो फ्राय 60टा क्लाबनो जों दिनै माखासे मेटेरियेल्स डिस्ट्रिबिउट खालामनाय जाबाय आरो बे मेटेरियेल्सआव जों मोनबा आइटेम होनाय जादों फुटबल दं बेयाव जार्सि दङ थिग बिदिनो जोंहा नेट दङ ग्लभ्स दङ आरो सक्स दङ गासै जों मोनबा आइटेम होनाय जादों बेखिनियानो उद्देस्यआ जोंना बेनो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो माने जोंखौ साननो हागौ पलिटिकेल पार्टि हिसाबै नाथाय जोंनि उद्देस्यआ जाहैबाय जोङो गासिबो बिथिङाव जोङो माब्रैबा जों डेभेलप खालामनो हायो दिनै स्पर्ट्स बिथिङानो जाथों कालचार बिथिङानो जाथों माने थिग बिदिनो आबादारि बिथिङानो जाथों गासिबो बिथिङाव जौगानाय लाबोनायानो जों इउपिपिएल दोलोनि थांखि आरो जों बेखौ नोजोर होदों जे दिनैनि समाजाव जोंनि लाइमोनफ्रा फ्राय दिनै ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौजों फ्राय गफबनानै थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि मोनसेल' खारनानो बेनो जे जोंनि समाजा बे खेला बिथिं कालचार बिथिङाव जोङो नोजोर होनायखौ जों नुनो मोनाखै जायनि थाखायनो जोंनि लाइमोन गांखं हान्जा लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जे गासिबो लाइमोनफोरखौ माब्रैबा जोङो एंगेजआव दोननो हायो स्पर्ट्सआवनो होन कालचारावनो होन गासिबो लाइमोनखौ माबोरै जों एंगेजआव दोननो हायो बे उद्देश्यजों जोङो बे स्पर्ट्स मेटेरियेल्स राननाय हाबाफारि बेखौ आखायाव लानाय जादों दा जोङो बेयाव रेजिस्टार नन रेजिस्टार बेल' नङा माने फ्राय जोङो रेजिस्टार क्लाबफोरखौ नायग्रोनाय जादोंमोन नाथाय माखासे रेजिस्टार क्लाबफ्रा माने रिनिउबो गैया
आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि क्लाब दं जायफोर क्लाबाव मोजां मोजां खेला गेलेगिरि दं नाथाय बिथांमोननि क्लाबा माखासे फाइनान्सियेल कन्डिशननि थाखाय रेजिस्टार खालामनो हायाखै दा जों बेबायदिखौबो नायनानै जों होनाय जादों दा जोङो जोंनि जे होनाय बे होनाया जाहाथे होनायनि नामाव ओरैनो होनाय जाया जाहाथे क्वालिटि गोनां जायो जों बेखौ नायनानै होनाय जादों जायफोरा थालांनाय क्लाबफोर दङ बिथांमोना कन्टेक्ट खालामनो दा बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन जोंनो जायफोर थालांनाय क्लाबफोर बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन आरो जोङो नेक्स्ट जेला जों होनायनि जे हाबाफारि लागोन बे समाव थालांनाय क्लाबफोरखौ फारि फारि होलांनो थाखाय जों आखायाव लानाय जादों खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिखां ब्रह्म गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुवारि बेसादफोर राननानै होदों बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएलआ बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनायनि थांखिजों आथिखाल बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोआ बिथांखि लानाय आरो बिथोन होनाय बायदियै ब्लकनि सिङाव थानाय गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुवारि बेसादफोर राननानै होदों बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएलआ मख'जाथावदि बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 60 गेलेमु गौथुमफोरनो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव गेलेमुवारि बेसादफोरखौ राननानै होयो आरो बेनिनो दिनै बेखेवजेननाय महरै मोन 60 गेलेमु गौथुमफोरनो बे गेलेमुवारि बेसादफोरखौ राननानै होनाय जायो लोगोसे दिनैनि बे बनरगाव ब्लक लाइमोन इउपिपिएलआ गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुवारि बेसादफोर राननानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया रानजेननानै होयो आरो बे हाबाफारियाव बनरगाव ब्लक सिङाव थानाय इउपिपिएल हान्जानि गुबुन गुबुन सोद्रोमाफ्रा बाहागो लायो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा बर'लेण्ड हालामाव थानाय जोंनि गोदान जोलैखौ बा इयुथ जेनेरेशनखौ लानानै हारि दानाय बड'फा इउएन ब्रह्मनि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि जा सानस्रि बे सानस्रिखौ फोथांना लाखिनाय आरो गायसननायनि थाखाय जोंनि मानाव गेदेर श्री प्रमद बर' बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोगासिनो दङ सोलोंथाइजों लोगोसे इयुथफोरखौ बा जोहोलावजोफोरखौ जोङो पेरेलेलि माबोरै थार लामाजों लांनो हायो बे थांखिजोंनो दिनै जोंनि सरकारा बिटिआर हालामाव 40टा समस्तिखौ सरजाबनानै 3,000 क्लाबनो दिनै जोङो फुटबल आरो बिनि गासैबो गोनांथि जा मेटेरियेल्सफोर दङ बेखौ जों रानना होनायनि हाबाफारि लादों आरो बे बाहागो लानो मोननानै बे हाबाफारियाव स्पेसियेलि बनरगाव जोंनि बियाबनि जा दिनैनि बे इयुथफोरनि स्पर्ट्स मेटेरियेल राननाय हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोननायखौ गोजोननाय मोनदों सोरबायदि क्लाबफोरनो होनाय जादों जाय क्लाबा रेजिस्टार बांसिनखौ जों नोजोर होग्रोदों रेजिस्टार नङैनोबो जों होदों अब्लाबो जाय क्लाबा दिनै स्पर्ट्सआव गोसो मोदोम जिउ होनानै प्रेक्टिकेलि नांसोमबाय दङ बिसोरनो जों होदों नाम मात्र रेजिस्टार जानानै जुदि बिथांमोना क्लाबनि एक्टिभिटिसफोरखौ बा केरेक्टारिस्टिक्सफोरखौ जुदि फल' खालामाखैबा बेखौ जोङो सेकेन्ड फेजआव होनायनि थाखाय हाबाफारि लादों दा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै माने जोङो फ्राय गासिबो क्लाबनो खनसेनो होजोबनो हायाब्लाबो जोङो फ्राय स्टेप बाय स्टेप जों होबाय थादों दा दिनै जोङो प्रथमबारनि थाखाय इउपिपिएल हान्जा लाइमोन गांखं हिसाबै जोङो टटेल सारा बिटिआरआव जों गासै 3,000टा क्लाबनो जों होग्रोनाय जादों आरो नेक्स्ट पर्यायक्रमे जोङो बाखि रेजिस्टार क्लाबफोर जायफोर थालांदों बिथांमोननोबो जों होनाय जागोन दिनै बनरगाव ब्लकनि सिङावबो जोङो फ्राय 60टा क्लाबनो जों दिनै माखासे मेटेरियेल्स डिस्ट्रिबिउट खालामनाय जाबाय आरो बे मेटेरियेल्सआव जों मोनबा आइटेम होनाय जादों फुटबल दं बेयाव जार्सि दङ थिग बिदिनो जोंहा नेट दङ ग्लभ्स दङ आरो सक्स दङ गासै जों मोनबा आइटेम होनाय जादों बेखिनियानो उद्देस्यआ जोंना बेनो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो माने जोंखौ साननो हागौ पलिटिकेल पार्टि हिसाबै नाथाय जोंनि उद्देस्यआ जाहैबाय जोङो गासिबो बिथिङाव जोङो माबोरैबा जों डेभेलप खालामनो हायो दिनै स्पर्ट्स बिथिङानो जाथों कालचार बिथिङानो जाथों माने थिग बिदिनो आबादारि बिथिङानो जाथों गासिबो बिथिङाव जौगानाय लाबोनायानो जों इउपिपिएल दोलोनि थांखि आरो जों बेखौ नोजोर होदों जे दिनैनि समाजाव जोंनि लाइमोनफ्रा
फ्राय दिनै ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौजों फ्राय गफबनानै थानायखौ जों नुनो मोनदों आरो बिनि मोनसेल' खारनानो बेनो जे जोंनि समाजा बे खेला बिथिं कालचार बिथिङाव जोङो नोजोर होनायखौ जों नुनो मोनाखै जायनि थाखायनो जोंनि लाइमोन गांखं हान्जा लोगोसे प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा जे गासिबो लाइमोनफोरखौ माब्रैबा जोङो एंगेजआव दोननो हायो स्पर्ट्सआवनो होन कालचारावनो होन गासिबो लाइमोनखौ माबोरै जों एंगेजआव दोननो हायो बे उद्देश्यजों जोङो बे स्पर्ट्स मेटेरियेल्स राननाय हाबाफारि बेखौ आखायाव लानाय जादों दा जोङो बेयाव रेजिस्टार नन रेजिस्टार बेल' नङा माने फ्राय जोङो रेजिस्टार क्लाबफोरखौ नायग्रोनाय जादोंमोन नाथाय माखासे रेजिस्टार क्लाबफ्रा माने रिनिउबो गैया आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि क्लाब दं जायफोर क्लाबाव मोजां मोजां खेला गेलेगिरि दं नाथाय बिथांमोननि क्लाबा माखासे फाइनान्सियेल कन्डिशननि थाखाय रेजिस्टार खालामनो हायाखै दा जों बेबायदिखौबो नायनानै जों होनाय जादों दा जोङो जोंनि जे होनाय बे होनाया जाहाथे होनायनि नामाव ओरैनो होनाय जाया जाहाथे क्वालिटि गोनां जायो जों बेखौ नायनानै होनाय जादों जायफोरा थालांनाय क्लाबफोर दङ बिथांमोनहा कन्टेक्ट खालामनो दा बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन जोंनो जायफोर थालांनाय क्लाबफोर बिथांमोनहा लिस्टखौ गथायनांगोन आरो जोङो नेक्स्ट जेला जों होनायनि जे हाबाफारि लागोन बे समाव थालांनाय क्लाबफोरखौ फारि फारि होलांनो थाखाय जों आखायाव लानाय जादों